नै लोगोफोर संलायनोसै आरो निउ रेसिपि बयलारजों ओमफ्राय माबा जारि ओमफ्राय पाद्रिलेवा संलायनोसै बेखौनो बेजोंनो जालायनोसै आरो लोगोफोर लाबखादो पियास होनोसै दायो अर्गेनिक मैगं लोगोफोर अर्गेनिक होनोसै मैगंखौ दसे रबनो होनोसै रबबाय मैगङा दा दै होनोसै आरो लोगोफोर दै होनो जाबाय गोदौगासिनो सामब्राम गुफुर जाब्रां देना होबाय आं दासो माने गगा मोनबाय थानायखाय दिनै जानो होननानै संबाय आरो बेखौनो मोनसिगोन लोगोफोर दा संख्रि साखिनायनोसै आङो संख्रि नौमान होबावबाय आङो ओमफ्राय दसे खोबनानै जासिगोन मोनबाय लोगोफोर नै बन्द खालामथ'वाखै आङो खालामनोसै मोनबायहाय रोसि जानांगौ